बरायबाय नोंथांमोन बयखौबो आंनि बे गोदान भिडिअ आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दङ मोनाबाय जोंथिं खोमसिबाय अखाबो फैगासिनो बाहेरावबो ओंखारनाय जाया बाथ्राया जाहैबाय लोगोफोर ना जोंनि मुंदांखा एक्टर ना फाइटिंबो आरो कमेडिबो होनना बुंजायो बिथांखौ बिदि थाख्लाय बिथां नामाथ' मा मिथिला जिखुनु थाख्लाय होनबानो जों मिथियो आरोना बिथांनि सायाव माखासे गाज्रि केसनि थाखाय पुलिसा बिथांखौ दायो खानानै लांदों कर्टआव हाजिर खालामनो मिथिनाय बादिब्ला दा केसा मा एसेबां मोजां इनफरमेसन मोनथ'वाखै आरोना नाथाय बिथांखौ दा हमनानै लांबाय जों बयबो मिथि मोनबाय जानांगौ नायना ला एसे भिडिअखौ एसे फिसा क्लिप होना नोंथांमोननो ना खानानै लांदों आरो पुलिसा बेखौ नाथाय बिथाङा मा गाज्रि खामानि मावोब्ला एसेबां मिथिना मोनथ'वाखै मिथिलांगोन लासैनो ना मा बुङो गाज्रि खामानि मावोबाथ' गासिबो साजा मोनखागोन पुलिसानो जा ना जायानो जा मन्थ्रियानो जा एमएलएआनो जा गासिबो साजाखौथ' मोनो दाय मावबोला दा बिथाङाबो दा आयेनासो मिथिसिगोन आरोना बिथाङाबो सासे पुलिसानो थेवबो बियो आयेन सिफायनायनि थाखाय पुलिसजोंनो खाजानो गोनां जादों आरोना जोबोद दुखुनांथाव आरो लाजिथावबो जायो बेफोरबायदि जायोब्ला एसे आरो मोनसे बाथ्रा जाबावदोंना घटना एक्टरफोरनि सायावनो अनिल कमेडि बिथांनि गारिखौ दोनथ'बाय थानायावनो सोरबा दुथाङा बुख्रुबनानै गालांदों आरोना ग्लासफोरखौ बोरै मानसि दंना दानि जुगाव ना मेगन सानानै खालामखो ना ओरै गाज्रि बुख्रुबना गालांदों गारिखौ ना ग्लासखौ खुबैख्रुबना गालांदों गारिखौनो सोरबा मेगन गोसानै ग्लासखौ अन्थाइजों बुफायनानै गालांबाय खुबैनानै गालांबाय नै फारसे ग्लासानो गैला नै सोरबा अन्थाइजों खुबैना गालांबाय बिदिसो जायोलै लोगोफोर बेफोरबायदि खालायोब्ला गुबुननि बुस्थुफोरखौ एफा खस्थ' खालामनानै गावनि खामायनायफोरजों लायो आरो बेखौ ना सालायबाय थानो गोनां जायो थाव सोनानै आरो बिनि सायावनो बिदि गाज्रि खालामना गालाङोबा बानायनो गोनां जायोब्ला बेसेबां खरसा थांगोन ना बेफोरबायदि खालामनाङा आरोना गुबुननि बुस्थुफोरखौ मेगन सानानै बा गाज्रि नोजोरजों मेगन होनानै दुखु मोनो आरोना बयबो नोंबाबो आंबाबो बेखायनो बेफोरबायदि दा खालाम गुबुननि बुस्थुफोरखौ जुदि नोंनि गारिखौ सोरबा बिदि खालामबा नों गावबो बोरै मोनगोन मा बुङो लोगोफोर आंबो दुखु मोनो बिथांनि गारिखौ बिदि खालामनायखौ बिदि खालामनाङामोन गारिनि सायाव दा मा खालामनो ना दुथाङानोसै गाज्रि खामानि मावग्राया गाज्रि मावखागोनानोसै बुंनानैबो बुजायनोबो हाला बिसोरखौ साजा होबासो हागोन थ' लोगोफोर जोबजासिम भिडिअखौ नायलांनो थाखाय बयनिसिमबो साबायखर आरो लोगोसे चेनेलाव गोदानब्ला अननानै प्लिज साबस्क्राइब खालामनो हागोन सापर्ट खालामगोन नोंथांमोना आंखौबो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा कमेन्ट लाइक खालामनो दागौ शेयार खालामनो दागौ थ' दिनै भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर गुबुन मोनसे भिडिअ लोगो मोनलायसिगोन थ' एसेयावनो दोनथ'बाय बाय